जोंनि बिरिमारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाबाय। जों थांनो ओंखारदों नै दा मानासाव 22टा कमिटिनिफ्राय थांगोन सार्भे खालामनो थाखाय मानासाव। दा सारमोनहा जोंखौ थिनालिसिम दोनहैगोन आरो थिनालिनिफ्राय बास थांगोन आरो बासजों लोगो हमनानै थांगोन। कमिटि मोनसेनिफ्राय 3 बा 4 बिदि जागोन आरो ज' लोगो नांनानै थांगोन आरो नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे नायलां आरो आंनि चेनेलखौ बिदैमारि इउटुब चेनेलखौ नोंथांमोनहा अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर। बेनो फार्स्ट भिडिअ साबस्क्राइब खालामनानै हो। बेनो फार्स्ट भिडिअ जागोन आरो माबाफोर भुल एबा गोरोन्थि नुदोंबा कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्टआव बुंहरबानो जाबाय लोगोफोर। नेशनल पार्क दारा नेशनल पार्क मा होनोमोनलाय मानास जायगाखौ बावलायबावो थांनो नागिरनानै थांफेराखै? ओहो एबाराव फार्स्ट टाइम नालाय। लोगोफोर जा थिनालियाव मोनफैबाय। फरेस्टफोरा दोनफैबाय आरोना जोंखौ थिनालिसिम बासजों थांसै। थिनालियाव ओंखारफैबाय नै दोनफैबाय थिनालिसिम। थिनालिनिफ्राय बासजों थांसै। बासाव सफैगौ आरो नै बास गाखोलायबाय। बासनिफ्राय गाखोनो बानाया गारि गोदोर गाखोफेराखै नालाय दासो गारि गोलावखौ गाखोफेरदों स्कुल गारि। जिरायनो बाबाय जोङो नै दा। मानासाव देग्लायसो फार्स्ट टाइम फैदों नालाय लोगोफोर बेनिखायनो एकदम बिराद नायनानै थांनोसै मा नुलाङो नोंथांमोननि सिगाङाव जोङो शेयार खालामनानै खोन्थालांगोन आरो ना। नोंथांमोनाबो जोंजों लोगोसे सापर्ट खालामलांबानो थाबानो जाबाय। मोजां माबा खोनागोन दा नोंना ना मोजां खोनागोन ना? नायगोनो दाबावलै लोगोफोर। एकदम डाबल होना हो। ओमफ्राय साबस्क्राइबाराबो खननै खालामदो। ओमफ्राय आं जेबो बुंबा आरोना जोंना आफाया जोंनि आफाया नै सोरनो हरलाबायखोब्रा गोदाव नै लोगोफोर जों हटेलाव जाग्रा जानो थांसै आरोना ओंखाम गारि नाम्बारफ्रा लालै। नै जों आफाया दा बहा थांनो ओंखारदों जों? हटेलाव ओंखाम जाहैसै। हटेलावसो? हटेलाव लिंदों बिदिया? बुकिं खालामखादों नामा? बेसे गोजान दंबावगोन? मिथिया ओरै थांगासिनो दा गासै मोनथ'वाखै मोनसैसो। मानासनि हटेल बे थांगासिनो आरोना ओंखाम जानो जोङो हटेलाव। ओंखारबाय ओंखारनानै हटेलाव ओंखाम जागोन आरोना। नै इउटुबारखा बेनाबो चेनेल दङ गेवलां चेनेल। बेजोंसो थांखायो ना आङो। मा मोनजागोनथाय हटेलावबा। भिडिअआ गोबाव जागोन लोगोफोर अननानै जोबजासे नायलांदो। नैबे नामा हटेलालाय? ओंखाम होफैबाय आरो मा ओंख्रि मोनजायो नायनोसै। ओंखाम जानोसै आरोना। दालि आलु भाजा अमा बारा
खनसे खाउन्ट खालामनो खनसे फैजोबखाबायना दंबाय नामा আমি ন্যাশনাল মানাস ন্যাশনাল পার্কত ঘূৰিব আহিছোঁ ঐ মানুহ গোটা গোটা আহিছে আমাৰ এ কবি কবি लोगोफ्रा जोंना रुमावहाय फ्रेस खालामहैनोसै हाय जोङो दा मानासावहाय बेरायनो फैदों मानास नेशनेल पार्कआवहाय जोङो जयैनो फैदों रायमना नेशनेल पार्कनिफ्राय जेसेबांनाखि इडिसि कमिटि दङ जोंहा बेनि मेम्बार्सफोर फैदों एक्सप'जार भिजिट दा नानिनि चेनेलखौहाय जाय जाय बिथांमोनहा नायो बिथांमोनखौहाय गुरैयै खावलायहरदों जाहाथे नानिनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामो नानिनि चेनेला जाहैबाय बि दैमारि ना बि दैमारि औ थेंक इउ आदा ओंखारजोब्बाय बयबो लांदां जाबाय आरोना ओंखारजोब्बाय बयबो नै गेवलाङाबो ओंखारलांबाय जोंना लोगोआ दा रुमाव थांसै आरो फाइनालि जों दायो सफैबाय सफैनानै नै जोङो बेग लादों आरोना बेनिफ्राय जोङो रुमाव नायनोसै माबायदि थाग्रा जायगाखौहाय सफैजोब्बाय बयबो नै रुमाव जों बबेयाव थानाय फोरनि दे फैबाय नै थाग्राखौ दा रुमाव हाबैथ'वाखै आरो lam sing ti kalam nang fanganan bisin moजां गायदों मान बिदि खालामलाबायो नै जोंना मेदामा थांलायबावबाय हा आंनि फन नाम्बार न गोलैबायसो ना जोंना बिहावा गोमाजानो गिबावबाय नै जोंखौ रुमखौनो नायनायदो औ नोंनि रुमालाय नै बिसोरजों आलदा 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 नोंसिनाव बबे बाहायनो समायना थानाय जायगाफोर हौवा हिनजाव ज' थानो मोनानो आलगा आलगासो होनदों ज' आलगा आलगासो रुमाव फैबाय जोङो नै আপোনালোকৰ সেইটো ৰুম হ'ব এইটো নহয় সেইটো এইটো নহয় সৰি এইটো ভণ্টি তোমালোক দুটা তাতে সোমাই जोंनिया रुमा बे চাৰিটা বঢ়িয়াকৈ সোমাই যাব তেওঁ চাৰিটা তাতে সোমাই দিয়কচোন ओमफ्राय जोङो नै साब्रै जासिगोन তেওঁ চাৰিটা একেলগে সোমাই रुमाव हाबसै रुमा फिसा फिसा खालामखाजोबनाय बेबायदि তিনজন আৰু একজন সিঙ্গেল फैबाय नै फाइनालि लोगोफोर नैबेयाव साथाम थानो मोनगोननो हायाव दोननाय बेगखौ बाहाय मानो दोनदों नों हायाव दोननाय बेगखौ जोङो सफैबाय नै फाइनालि जोङो ब्लेकेट लानानै फैदोंमोन नालाय गावबागाव नै लाबोनांगौ दोनखानो गैया जोंखौ बायदोंमोन लाबोनाङा होनखादोंमोन थेवब्लाबो जों लाबोनाय जाबाय आरोना बिराद गिदिर गिदिर जादों नै ओंखायनो बेगा हेलौ लोगोफोर ओंखाम जानानै फैबाय जोङो दा रुमाव हाबफैफिनबाय
उन्दुनोसै आरो ओमफ्राय गाबोन फुंनि 6टायावनो थांनांगौ आरो बिदिबा नायलांदो लोगोफोर जानायफ्राथ' जा मोजां मोजांखा बुंनांला आरो गोथावा आरो सिस्टेमफोराबो जा मोजां मोजांखा नै रुमफोराबो थानाय सिस्टेम बेडरुम बाथरुम सिस्टेमा बरिया आरो स्पेसियेलि मोजां लोगोफोर बिदिबा उन्दुनोसै जोङो बाय लोगोफोर